जोंखौसो लागोन नालाय गाहाय गाहायखौसो। खस्थ' दाजाथों। औ, एम्फौ एनला दाजाथों, मोजां फिथाइ होनानै होथों। बयनोबो थोजासे। औ। जानाय लोंनाय। जानाय लोंनाय माइ होथों। दै गासिबो जाय जय जगार खालामनानै होथों जोबनो रोङै। औ। সংক্ৰান্তি বা আমাৰ কাতি বিহু, কাতি বিহু আৰু নহ'লে মানে কঙালী বিহু। আৰু আজিৰ দিনত নিজা নিজা ঘৰতো তুলসী ৰুই পেলাই চাকি জ্বলায়। ধাননি পথাৰত এতিয়া মানে ধানৰ থোকটো ওলাই আহিছে, যাতে সেই ধানৰ থোকটো নষ্ট নহয়, পোক পৰুৱাই যাতে নষ্ট নকৰে আৰু এইটো ধান যাতে ভাল হৈ আহে, আমাৰ লখিমী আয়ে যাতে ধাননি পথাৰখন একেবাৰে সোণালীৰে সোণালী ৰঙৰে যাতে মানে আৱৰি ৰাখে, তাৰ কাৰণে সকলো কৃষকসকলে ধাননি পথাৰত এই চাকিটো জ্বলায়। তো এই সময়ত পোক পৰুৱা ওলোৱাটো আমি দেখিবলৈ পাওঁ। এইটো এটা তাৎপৰ্য। আৰু এই সময়ত পোক পৰুৱাবোৰ যথেষ্ট ওলাই, এইটো সকলোৱে জানে। তো সেই জুই দেখিলে মানে পোক পৰুৱা আহি পেলাই ইয়াতে এই কিবা জঁপিয়াই পেলাই মৰে। তো আমি আমাৰ ধান পোক পৰুৱাৰ পৰাও বচাব লাগিব। এইটোও এটা পৰম্পৰা আৰু সেইখিনি। खुलुमबाय। दिनै कार्तिक गासा, भाद्र आसिन दाननि जोबनाय बोथोर सफैनाय लोगो लोगो दुलाराय आसामजों लोगोसे बिटिएडिनि सदर सहर क'क्राझार नोगोरनि आगानथामसोल' सानजा फारसे थानाय आदाबारि गामियावबो दिनै कार्तिक गासा फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। बे नुथायानो जाहैबाय आदाबारि गामिनि समायना रमायना सोमखोर माइ दुब्लि। बे आबाद फोथाराव बे ओनसोलनि साखाथि फाखा गामिनि ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनैनि गोथार सानाव सोमखोर समायना माइ दुब्लि बारियाव आलारि बाथि सावनानै इसोरनि मुङाव आर'ज गाबदों। माइ बिदांफोरखौ एम्फौ एनलाफोरा जानानै खस्थ' नहा खालामा, बिनि थाखाय बिथांमोनहा दिनैनि थारिखआव दुलाराय आसामजों लोगोसे क'क्राझारावबो कार्तिक गासाखौ फालिदों। बे समाव जों बिथांमोननिफ्राय फंनैसो खोथा मिथिनानै लानि। दिनै बर' हारिनि गेजेराव खाथि गासाखौ मानो फालियो, बेखौ आं फंनैसो फोरमायनो सानदों। आबै आबौमोननि खोथा लानानै जों दिनैसिम फालियो। आबै आबौमोनहा जोंखौ फोरोंलांदों, खाथि गासाखौ जेलानाखि आसिन मासनि जोबथा संक्रान्तियाव सावोब्ला सानसेयै जोबो आरो कार्तिक मासनि 1 थारिखआव सावोबा एक मास फुरा दुब्लि बारियाव सावाबाबो न'आव दरखं मोखाङाव बाथिखौ सावनानै होबाय थानांगौ। मानि थाखाय होनोब्ला बिमा लक्षिनि दिनाव एम्फौ एनला बायदि माबाफ्रा खथि खहा खालामो नालाय, नंखायनो बेखौ सिगां जाहाथे संक्रान्तियावनो बे एम्फौ एनलाखौ बे जोंनाय अराव जाहाथे बारसोम फैजोबोनो आरो बे एम्फौ एनलाया। बेनिफ्राय मोनसे खोथा, बिमा लक्षिया दा बुंनाय बादि जायो फिसाफोरनि सिगाङाव दिलिबारि, बे दिलिबारि बिमा लक्षिया बे दिलिबारिखौ जाहाथे मोजाङै ओंखारनो थाखाय मोजाङै इसोरनाव गाबज्रिनानै जोङो बे माइयाबो जेरोखोम जों जन्म होयो मानसिया, बेबायदिनो मोजाङै मोजां जन्म होनो हानाय थाव बायदिसिना फुननानै खानाय खाननानै खुनाव जों थाव लानानै फुनो। खुननि अर्थखौबो नोंसोरो मिन्थिनो लुबैबा फंनैसो बुंनाय जानोसै। जेरोखोम मानसिफ्रा जन्म जाबा लगे लगे जन्म जानाय सि गाज्रिफोरखौ खुनाव सोना लानानै बा दैफ्राव बा दैखराव गय फाथै जरा होनानैसो बे खुनखौ गायसननानै दोनो, दोननायानो। आबाद फोथाराव बिथाङा जोंनो फंनैसोबाबो कार्तिक गासानि सोमोन्दै बुंथिबाय। आबाद फोथारजों लोगोसे बे गामिनि न'खर, गामिनि मोसौ गलियाव लोगोसे लांगोनायाव आलारि बाथि सावनानै गोबाव समनिफ्रायनो, आजै आजौ समनिफ्रायनो बर'नि धोरोमारि फोरबो बाथौ धोरोमजों लोगोसे बे ओनसोलनि आइ आफाफ्रा बे कार्तिक गासाखौ फालिबोदों। जेरै आलारि बाथि सावो, जेवारि सावो, बेनि बादैबो न'आव, गलियाव, दरखंआव, लांगोनायाव आलारि बाथि सावो, सावनाय जायो। आरो दा बेखौ बयबो फालियो। दा बियो। गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थाखानाय, जों उन्दैनिफ्रायनो जों मिथिबोखादों, दासिमबो सोलिबोगासिनो दङ आरो सोलिबाय थानांगोन। बिथांमोना फोरमायबाय जोंनि खौरांगिरिनि जोहै दिनै दुलाराय आसामजों लोगोसे खाथि गासाखौ गाजा गोमजायै फालिदों। जों बायद'मोननिफ्राय फंनैसो खोथा सोंनानै लाबावनि, दिनैनि थारिखआव मा बुंगोन दे? खुलुमबाय। दिनैनि थारिखआनो जाहैबाय खाथि गासा सावनाय। बे खाथि गासा सावनायखौ जोङो मिथियै समनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोनहा फालिबोदों आरो जोंखौबो खोन्थाबोनायलाय जोङो बेखौ दिनै देरदोखोन देरबोनानै जों बैसो जानायनि लोगो लोगो बिया बारि जाखांनायनि उननिफ्राय जोङो दिनै बिमा लक्षिखौ खाथि गासा समाव संक्रान्तियाव सानसे सावनानै आनिफ्राय 1 थारिखआवबो बेखौ जायहा संक्रान्तियाव फालिनो हायाखै, बियो 1 थारिखआव बेखौ फालिनाय जायो। जे बे फालिनायानो जाहैबाय जोंहा जोंनि बर' आबै आबौमोननि मोनसे फोरोंखानाय, मोनसे जोंनि जाथिनि माबा नियम। बे नियमखौ जों फालिबाय थागोन आरो फालिलांबाय थानो हाथों। बेखौ जों आइ बिमा लक्षिनाव आर'ज गाबनानै, जिहेथु दहाय एसे आगोलावनो बुंदों डेलिभारि, निस्सय नंगौ, बियो माइया दा दासिमबो ओंखारबोजोबाखै, दासो ओंखारनो नागिरगासिनो दं, जे माइया जाहाथे मोजाङै मोजां ओंखारलांनो हायो, बेनि थाखाय इसोरनाव जोंबो आर'ज गाबदों, जाहाथे बे ओंखारनाय माइखौ, गोरलै गथ'खौ बेमार आजार जाजासेनो बेयो मोजाङैनो थांनानै मोजां गथ' जानो हायो एबा मोजां फिथाइ थायनानै होनो हायो, बेनि थाखाय जों बे खाथि गासाखौ सावनाय जायो। गोजोन्थों। Thank you.